खुलुमबाय स्टुडियो दं आं भाग्यश्री बसुमतारी बाक्सा निकासिनिफ्राय गोजोननि नोगोर कक्राझारसिम बडलेण्ड ट्रान्सपोर्ट सार्भिसेस बासनि सिबिथाय। बाक्सा जिल्लानिफ्राय गोजोननि नोगोर कक्राझार दावबायग्रा हान्थियारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिटिआर सरकारनि बडलेण्ड ट्रान्सपोर्ट सार्भिसेसआ बाक्सा जिल्लानि निकासिनिफ्राय 127E राजालामा बरबरी बरिमाखा बरमा जानानै माहारियारि राजालामाजों गोजोननि नोगोर कक्राझारसिम गोदानै गंसे बास सिबिथाय हगारनो थिरांथा लादों। बे सिबिथायनि गोथार हाबाफारिखौ दिनै फ्लेग अफ खालामना बेखेवनानै होयो सेन्ट्रेल सिलेक्शन बोर्डनि मासिगिरि डॉक्टर दीपक कुमार बसुमतारीआ। बिथाङा बे सिबिथायनि फ्लेग अफ खालामखांनायनि उनाव फोरमायो दि बे बास सिबिथायखौ होनायनि उनाव दावबायारिफोरा थोंजों कक्राझार थांलाय फैलायनि जि राहा बेखौ मोननो हासिगोन। लोगोसे जायफोर बिथांमोना कक्राझाराव मावख'आरि खामानिफोरनि थाखाय थांगोन बिथांमोननि थाखाय बे सिबिथाया जोबोरैनो बानजायनाय जागोन होनना फोरमायदों डॉक्टर दीपक कुमार बसुमतारीआ। मख'नो गोनांदि बे बास सिबिथायखौ निकासिनिफ्राय फुंनि 6 रिंगानिफ्राय हगारनाय जागोन। बे बेखेवनाय हाबाफारियाव निकासि ओनसोलनि रायजो राजाफोरजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो साबायखर जासिहरबाय जे दिनै निकासिनिफ्राय दिगालदङा बरबरी सिंग्रा बरिमाखा आरो बरमा जानानै कक्राझारसिम थांनो गोनां जि बडलेण्ड ट्रान्सपर्टनि बास दिनै जों बेखौ फ्लेग अफ खालामबाय आरो बेनि गेजेरजों जोंनि नैबे जे लाइन आं जि बुंबाय जे निकासि दिगालदङा बरबरी सिंग्रा बरिमाखा आरो बरमा बे लाइननि मानसिफोरा जायफ्रा कक्राझाराव थांबाय थानो गोनां जायो बिथांमोना जोबोर बानजायनाय मोनगोन। मानो होनना बुङोबा दासिम बे लाइनाव जोंनि रायजो राजाया कक्राझाराव डाइरेक्ट बासनि खाबुखौ मोनाखैमोन, नाथाय दिनैफ्राय मोनबाय। आरो साननैसो सिगां जोङो बे बडलेण्ड ट्रान्सपोर्ट डिपार्टमेन्ट बे डिपार्टमेन्टनि EM मानगोनां रनेन नार्जारी बिथांखौ जोङो खावलायदोंमोन आरो खावलायनाय लोगो लोगोनो बिथाङा साननैसोनि उनावनो नैबे बासखौ हरदों। बासआ गोजामब्लाबो कन्डिसना थिगैनो दं होननानै गारिजों लोब्बा थानाय सुबुंफ्रा बुंदों आरो EM बिथाङाबो बुंहरदों जे साननैसो बेजोंनो सालायथ'दो, बेनि उनाव जोंहा गोदान गारि फैनानै दंफैखायो, नाम्बारिं जायाखै, जायोब्लानो गंसे गोदान गारि AC गारि बे लाइनाव आं हरनो नाजागोन। बिथाङा बेबायदि खोथा होदों आरो जों मिजिंथियो बिथाङा खोथा होनाय लेखायैनो खामानिखौ मावफुंगोन आरो मावफुङोब्ला बे गोदान बासनि जि बानजायनाय बे बानजायनायखौ जोंनि बे रायजो राजा मोननो हागोन। बेनिखायनो दिनै नैबे हाबाफारियाव जोङो एसे फिसाथारैब्लाबो जों फ्लेग अफ खालामनानै हरबाय गारिखौ। टाइमनि बाथ्राफोरखौ बिथांमोना मिलायनानै लागोन। बुंदों बिथांमोना जे निकासिनिफ्राय फुंनि 6टायाव स्टार्ट खालामगोन, नाथाय दिनै खारजेननाय जाबाय नालाय दिनै रायजो राजा बयबो मिथिनाय नङा, ओंखायनो बिथांमोना ससे थांनानै बरमासिम थांनानै गिदिंबोफैगोन आरो बे लाइननि रायजो राजाखौ बिथांमोना मिथिहोगोन जे गाबोननिफ्राय 6टा बाजियाव निकासिनिफ्राय बे बडलेण्ड ट्रान्सपोर्ट बासआ खारगोन आरो ओमफ्राय कक्राझारनिफ्राय जेनेबा अफिस टफिस खालामखांनायनि सुबिदानि जानाय बायदियै बिथांमोना रिटार्ननि टाइमखौ बिथांमोना थिग खालामगोन होननानै जोंनि सिगाङाव बुंदों। जिखियानो जादोंला जों आसा खालामदों जे बे बास सार्भिसनि गेजेरजों जोंनि बे निकासि दिगालदङा बरबरी सिंग्रा बरिमाखा बे हालामनि रायजो राजाया गोबां बानजायनाय मोनगोन आरो कक्राझाराव अफिसियेल खामानियाव थांलाय फैलायाव जोबोद खाबु मोनगोन।